हेलो लोगोफोर आंनि फwrkw चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय आं दा दंफैयो कुसुगाव थानानि आन्डाराव थानाय सान्तिपुर गामियावहाय दंफैयो दा जोंनिनो आफादनिनो आरडि फेक्सननि बिथांनि न'खराव दंफैयो दा बिनिजों आं एसे केसनि बारै एसे सावरायनो नागिरदों बिथांनि केसा दिनैसिमबो जोबनो थाङाखै आरो बिथांनि बुंनाय मथेब्ला जेहेतु जाखिनि अनसुंथाइ बेखौबो मोननो थाङाखै भेरिफिकेसन जाबाय थादों बिदि होनना बुंदों गाव दा बिनि बारैनो बिथांजों फनावहाय आं गोबांबार सावरायदों सावरायखांनायनि उनाव दिनैहाय बिनि न'आवनो नुजाफैदों थौदो बिदिब्ला बिथांजों एसे सावरायनि आंनि न'आवहाय जोंनिनो आरडि सेक्सननि अफिसार बियो दिनै आंनि न'आव फैदों दा बियो फैनायनि खारना मा खारननि फैदों आंबो बेखौ मोनथियामोन अब्लाबो बियो दा आंनि न'खौ नायनो लुबैना फैदों ना गामिखौ नायनो मोजां मोनना फैदों दा सारासो मोनथिसिगौ दा बिनि गेजेरावहाय आङो फंनैसो बुंनो सानो आरो जोङो दासिमबो आङो 2014 आव आङो जेल जादों 2014 निफ्राय जेल जानानैहाय आरो खेबसे हमजाबावदों 2016 आव आं खेबनै जेल जानाय जादों आरो ओमफ्राय दा बेवहाय आङो दासिमबो आंनि केसा उइद्र जायाखै जोबाखै दासिमबो गागासिनो दङ आं नै दिनैसो थांदोंलाय क'क्राझार हाजिर जाहैदों क'क्राझाराव आरो दाखालि 27 तारिखआवबो आं थांदों बबावबा हाजिर जाहैनांदों ओमफ्राय आं सोंदोंमोन माने उकिलफोरनाव सोंदोंमोन आङो ओमफ्राय उकिला होनदों नोंसिनि बिटिआर सरकारानो केसखौ फोजोबनायनि आखायाव लाबाय होनदों बेखौ जों लामा नायनानै जों दिनैसिमबो नोंसिनि केसखौ जोङो सावरायाखै जोबगोन होनैनो दाबो जों नोंसिनि बिटिआर सरकारखौ लामा नायनानै दङ ओमफ्राय दिनैनिफ्रायसो जोंनि बे उकिलजों आरो खेरानिजों जों आखायाव लाबाय जों नोंसिनि केसखौ जेरैबाबो जों फोजोबना होनायसै बे खोथाखौ होनबाय आरो नोंसिनि बिटिआर सरकारखौ लामा नायबाय थायोबा नोंसोरो अनेक दिन गाबाय थानांबावगोन बे खोथाखौ होनदों आरो ओमफ्राय दा बे केसनि बेलायाव बे नोंसोर गामिनिफ्राय नों हारसिंल' ना सोरबा दंबावो आरोबाव आं हारसिंल' नङा जेन'बा जोंनि गामियावहायनो दा आंजों लोगोसे सानै दंबावो बिथांनि नामा राजेन नार्जारि आरो तपन नार्जारि बिसोरबो आंजों लोगोसे गाफाबाय थानाङो खिन्थु बिसोरबो आंनि जुनैनो हमजादों बिसोरबो आंनिनो बायदिसिना रोगाना होबायग्राखामोन गोदोहाय आफादाव थानाय समाव दा आंनि नामाखौथ' आफादाव बिबिखौ होनना बुङो ओमफ्राय नाम मोजां आंना बिस्वजित आच्छा नोङो दा केसनि बेलायावथ' दा दिनैनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकार इउपिपिएल सरकार बिथांमोना ndfb नि केसखौ 270 जना जोब्बाय होननानै बुंदों बावहाय नोंथांमोनाबोथ' फैनांगौ जोबनायनि लाइनाव फैनांगौमोन दा बेखौ आंबो खोनादों बेसेबां सैथो जागोन दा बेखौ आं बैबाराव फेरेंगा सारनिफ्रायबो आं खोनादों बेखौ आरो प्रमद सारनिफ्रायबो खोनादों खिन्थु केसा जोब्बाय 270 जनखौ जोब्बाय होनना बुंदों खिन्थु जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अनलि 21 जनल' जोबदों केसा दाबो बेखौथ' उकिलानो आंनि सिङाव स्रा बुंदों आरो खेरानियाबो बुंदों 21 जनल' जोबदों आरो 21 जनल' जोबदों केसा बेनिफ्राय जेनेबा बे जोबनाया बिसोरनि केसा माबायदि बिसोरनि दा बिसोरनि केसाथ' माने गिदिर केसाथ' जोबाखै बिदिनो 10-13 केसनिल' मानसिल' जोबदों बिसोरनिल' एनएआव नांनाय मानसिफ्रा दाबो जोबाखै केसा दङ नोंनिया ओरैनो मा जोंना आंनाथ' माबा 10-13 केस जाहैबाय 10-13 केसाव बिदिनो 10-13 माने आर्मस होनाय जायो नालाय सरकारा 10-13 बाबो गिदिरानो जाहैबाय जोंनि केसा दा बेखौथ' जोङो आसा खालामदोंमोन बिटिआर सरकारखौ माने केसखौहाय थाबैनो फोजोबना होगोन होननानै दा आसा खालामबाबो लामा नायसेयावबो जायाबालाय मा खालामबावनो दा नोङो दा नैबे बेनि गेजेरजोंनो प्रमद बर' सरकार होनफ्लांबाय थादों क्षमा खालाम प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि चिफ CM
चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ना बिथांनि सायाव नों मा खावलायनो सानो? दाथ' आङो जेन'बा जोंनि दा BTC नि चिफ प्रमद सार बेफोरखौ जोङो माने केसफोरखौ थाबैनो फोजोबना होब्ला जोङो मोजां जागोन आरो सानगोन आरो जेसेबांनाखि जेलाव दङ जोंनिनो लोगोफोर आंगो लोगोफोर बिसोरखौबो थाबैनो एक्सन लानानै बख'ना होनांगौ सारा जेन'बा बेफोरबायदि बख'ना होयोबासो गावबो मोजां मोनजागोन हाबि रायजो राजाजोंबो मोजां मोनजागोन आरो दाथ' जोंनिनो गासिबो ndfb हान्जाफोरा जेलावहाय जोबजानायफ्रा बिसि फिसा गोदाव सोराव जालानानै दङ दा बेफोरखौ थाबैनो सरकारा जोंनि बिटिआर सरकारा आखायाव लाबा गाहाम। आच्छा दा ओमफ्राय नों दे आफादाव डिफेक्सनाव दंमोन नों 4 लाखखौ मोनदोंना मोनाखै? बेखौथ' दासिमबो मोनाखै बेखौथ' जोङो 4 लाखखौ दासिमबो मोनाखै दा जोंनाव भेरिफाइया फैयो दाखालि खनबेसे जागो भेरिफाइया आंनाव दा खेबनै फैबाय नभेम्बर मासाव खेबसे फैदों ओमफ्राय नै दाखालि जुन मासनि खय थारिखआवमोन आं बेखौ गोसोआव गैला जिखुनु जाया दाखालि बुधबाराव आरो बेवहाय जोंनि कसुगाव थानावनो फैदों बेवहाय असिया लिंहरनायखाय आं थांदों दाथ' बुंदों बियो मोनगोन माब्ला आं बेखौ बुंनो हाया जिखुनु आं सोंदोंमोन नालाय माब्लासिमाव मोनहैगोन सार होननानै आच्छा अब्ला बियो बुंदों असिया बेखौथ' आं बुंनो रोङा नोंसिनि सरकारासो मोनथिसिगौ दा नोंसिनि बिटिआर सरकारासो माला होयो नोंसोर बिसोरनाव खबर लादो होननानै बुंदों आरो बिसोरथ' डिपार्टमेन्टनि मानसिफ्राथ' होनखागोन बेफोरबायदिखौ दा जोङो बिटिआर सरकाराव थानानै खुन्थायाव थानानैहाय जुदि जोंनि रायजो राजाफोरखौ आइ आफाफोरखौ गासैखौबो सुबिदाफोरखौ नायै नायै होलांबा जोंनि बे सरकार बिटिआर सरकारा मोजां मोनजागौ आरो जुदि गोदो हाग्रामा सारनि आमोलनि बादियाव बे 17 बोसोर सालायबोदों 17 बोसोर सालायनायाव बियो खन्द' बियो गावनि जायगाखौ डेभेलप खालामदों निश्चय ओमफ्राय दा अब्लाबो बिनि आमोलावहाय जोंनि सा ओनसोलाव डेभेलप जायाखै दा बेखौ बिटिआर सरकारा नायनानै डेभेलप खालामना होफिनबा जोंनो मोजां मोनगौ सोलायनायनि नामावहाय मोजां खालामबा जों मोजां मोनगौ आरो सोलायनायनि नामाव गामिनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ चिफ बानायदों दा नों गामिनि जानानै नोंसोर गामियाव नोंनि गामियाव बा माबायदि डेभेलप खालामदों ओरैनो? जोंनि गामियावथ' थांनाय 17 बोसोरावबो डेभेलप गैया आरो नै दाबो बे बिटिआर सरकारावबो दाबो डेभेलप गैया दा जोंनि रायजो राजा जोंनि सान्तिपुर गामिनि मानसिफोरा गोबां खस्थ'यै जानानै दङ आरो दा मैदेरजों दावदेरजों ओरैनो खस्थ' खालामनानै जानानै दं आरो जोंनावथ' दा बन लायाबा जोंनि गामिया राहानो गैया दा बिनि गेजेरावहाय हनै डिपार्टमेन्टनि मानसिफ्राबो एसे आखायाव गोख्रों लानानै दङ एक्सन खालामनानै दङ दा मावनानैहाय जानो थाखाय बिराद गोब्राब जानानै दं आरो एक्चुअलि आंबो जाखिनि नुबोदों दाखिनि दहाय जाखिनि फैनायाव नुबोदों माने जाखिनि डेभेलप जानांगौ नों बुंनाय बायदि थांनाय आवगोलनि 17 बोसोरावबो जेबो डेभेलप जाखायाखै डेभेलप गैया जों दाबोथ' दिनै जों गामिनि मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्रा नङा होमबा आरो बावहायथ' जा गामिनि रायजो राजाफोरखौ नुदों आं बिराद सादा सिदा सिम्पोल रावखौबो थगायनो रोङा बा माबानो रोङा जा बुङो बेखौनो मावो सादा सिदा आं मोजां मोनदों गामिनि मानसिफोरखौ दा जों हाबफैनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनदों रायलायफैनायखौ आरोखि आं मोजां मोनदों आरोखि जेन माने खोथा गैयिफोरबो खोथा जोबना थानायफोरबायदि मोनदों दा बर' रायजो राजाफ्रा दा प्रमद बर'नि सायाव मोनसे आसा खालामनानै दंमोन दा नोंसोर बिनि सायाव बेसेबां आसा दङ? दाथ' बिनि सायावहाय जोङो सिगां गावनि खोथा होनाय बायदि जोंनि रायजो राजाफ्रा आसा खालामनानै दङ गावदि प्रमद सारा होनदोंमोन आङो नैबे जानुवारि फेब्रुवारि मासनिफ्राय आङो साइकेल लानानैब्लाबो आं गामि हाबनानै आङो नायगोन एरियाखौ सोर मा मोनदों सोर मा मोना बेखौ आं हाबनानै नायगोन होनना बुंदोंमोन माथो दासिमबो नुजाफैनो हाया बिथाङा दाखालि दैबाना जाफुनाय समाव बहाबा गुबुन कान्ट्रियावसो दंहैयोमोन फेमिलि लानानै
बेखौथ' जों बुंनो रोंला गावबा बबे जायगायाव दंयोमोन दा नोंसोरनि जायगायावथ' मालाबा फैफेराखै होनदां जोंनि जायगायावथ' बिनि आगाना दाबो गैया देरहाखांनायनि उनावबो आगान गैया देरहानायनि सिगांलाय देरहानायनि सिगांबो गैखाया माने जेरै जोंनि एरिया ओनसोलाव हरैहाय फैयो आरो होमबाबो जोंनि जायगायाव फैयाखै माने गावथ' बुंदोंमोन आं प्रत्येकटा गामियाव साइकेल लानानैब्लाबो आं गिदिंगोन नायबायगोन बे खोथाखौ होनदोंमोन जोंथ' लामा नायनानै दं दासिमबो फै नायफै गोजोननाय मोनगोन रायजो राजाफ्रा सुबिदाखौ होयोबा दा रायजो राजानि थाखायसो सरखार जायो नालाय दा रायजो राजाखौ बियो जुदि खोथा होनानै जुदि फैयाबा रायजो राजाफ्राथ' बेखौ नेक्स्ट टाइमावसो नेगोन नेखागोन नेक्स्ट टाइमखौसो नेगोन जेन'बा दा नै 2024आव बारा गोबाव गैला इलेक्सना खाथिसै दा बिसिमावहाय बियो जोंनि बे सा ओनसोल बा एरियाफोराव जुदि बियो माबा मोनसे सुबिदा डेभेलपफोर होफैयाबा जोङो नैबे 2024सिमाव जोङो इउपिपिएल जोंहाय जों सापर्टखौ होनाय नंला आरो थिगैनो दं थ' आं नोंथांखौ आंनि चेनेलनिफ्राय हामबाय होननानै बुङो आं बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नो सानबावबाय आं नांगौला गाबोन एसे नों आरोबाव सावरायबावगोन आं नोंजों सावरायबावनांगौ दंबावो दा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि